सिंग्राया मोनाखैनो हनै आंनि जाग्रा पार्टनारबो जानानै दं हनै नाहर सिंग्रायानो मोनाखै मोनसे खरबो गोग्लैनाय Hey guys, welcome back to my channel. आं मोनसे दिनै गोदान भिडिअ मोनसे लानानै ओंखारदों सिंग्रा सावनाय दिनै फार्स्ट टाइम सिंग्रा सावगोन आरो जेबो आइडिया गैया माबायदि बानायगोन होमबाबो एसे रोङो ओमफ्राय माबायदि सावो आं दिनै सिंग्राखौ नायदो नोंसोरो सरप्राइज दे बियो जों मा लादों जगारफोरा नैबे मैदा ओमफ्राय आलु एसे लादों भाजियाव होनो ओमफ्राय बैयो बुट एसे दानिया स्टार्ट खालामसै नायबाय थादो मैदाखौ फार्स्ट टाइम नाग्रोना लानांगौ मैदाखौ नाना लानोसै नै गावबागाव आन्दासाव आरो हा बेसे लायो जोंहा दिनै मानसिफोरा एसे बुरजा थ' एसे बुरजा बानायनांगोन खामानि मावग्राफोरबो दं नै इसिबां लाबाय मैदाखौ जाय बेसेबां माबायो लाबानो जाबाय ओमफ्राय रिफाइन थाव होनांगौ रिफाइन थाव होबाथाय माने मैदाया स्मुथ जायो एसे गुरै जायो जानो स्ट्रेम जायो थ' माबायदि जानो थाखाय बेलाय संख्रि लानाय नै संख्रि एसे होनोसै गावबागाव आन्दासाव होना लाबानो जाबाय ओमफ्राय नैबेखौ काला जिरा होनायखौ काला जिरा सिनायोना सिनायाथाय बयबो बेखौ माने निमकिफोरावबो होयो बेखौ ओमफ्राय बिदिनो सिंग्राफोरावबो होयो ओमफ्राय नैबे सदा एसे होदों देखायना हो बेखौ दानिया दै होनोसै नै दै मिलायनांगौ एसे होनानै मिलायना लागोन मैलु बोथोरफोराव बेफोरखौनो सावनानै जानानै टाइम पास खालामाबालाय आरो लकडाउन टाइमावबो माथो खालामबावनो ना लोगोफोर मिले सानना हरलाय फैसोना नोंखौ नुवाखै आंनि बिनानाव सिनाखौ बिदिनो हर केमेरायाव खालामनांगौ बारा मिथिबावासो नै बिदि गल खालामना लागोनसै फार्स्टआव बिदि गल जादोंना आंनि बायदि नै बिदि नांगौ बर' सिख्लाफोर सोरबाफोर रोङाबा नायना लाखा ओरै गोलावै नानांगौ हा बारा गल नाङा माबि जायै उदैयानो गिदिरसो जालाय लांबाय बनायनायखौ मानो मिनिनांगौ मोजां नुवाखै होनबा बिदि बानायना लाग्रोजोबसै दा देखायगोन आं नोंसोरनो माबायदि फोल्डिं खालामनांगौ सिंग्राखौ ओमफ्राय नै नेक्स्ट A few moments later दानिया अर जरायनोसै नै अर जरायनो लाइटार लादों ओमफ्राय नै बेखौथ' ओरैनो जास्लायस्लाय बेखौलाय मानो गारो नङा होमबा बेजोंनो अर सुखांसै दानिया बे मोनसे एडभान्स टेक्न'लजि आंनि थाखाय अरा जोंसिगोन नै थाव होनोसै भाजिखौ नै बुद होबाय एवफ्रामना लागोनसै सिगाङावनो बुदा गोथांसो नालाय बे आलुआथ' रुना लाखानाय बुदा एसे मोननो नांगौ नङाबा गोथाव जानाय नङाना एसे नै आलुखौ सिंग्रानि सिङाव होनायखौ भाजि बनायदों A few moments later मोनसे बावदै ओरै फल खालामदो ओरै ओमफ्राय नैबेखौबो ओरै आयौ देहा खरख'लि जागोन दे खालाम बिदि सिथाब होदो बेयाव सोनोसै दा फार्स्ट टाइम नालाय एसे माबा बोरैबा रोङा मोन्दों अब्लाबो ट्राइ खालामदों आरोना
ट्राइ खालामनांगौ जिखौबो होमबासो मानसिया रोङो नङा होमबा बिदि सोबाय दानिया इखौबो ओरै सिथामसैलाय इखौ ओरै फल खालामनांगौ माने बेखौ मोजां फल खालामनो रोङाबाथाय ना थावाव गावस्राबाथाय माने भाजिया ओंखारजोबगोन ना जोंना बेखौबो एसे लावजिद लावजिद बानायनांगौ जाबावबाय एसे साइज नुहांबायना एबारनिखौ A few moments later. आंना चिंग्राया मोनाखैनो हनै आंनि जाग्रा पार्टनारफोरा बेसे जानानै दं हनै नाहर ओरैजायबो थांबावबायसो चिंग्रायानो मोनाखै मोनसे खरिबो गोलैगोनना गोलैया पात्ता गैया समुसाया मोनहांनो रेडि मोजां नुदोंना नुवाखै मोनहांबायानो बे 2,000 years later. गाबलिनो मोनसे होबाय नै बेबो माबायदि जादों नायनानै खोन्थादो जानानै खोन्थादो नै सिंगराया लाय नोंबो थांदो दे बाय बाय दे पापु सावसुन दे माबायदि जाखोबासै गोथावथार मोनजादों आङो सिफायना देखायलाय स्रेम स्रेम जादोंना जायाखै वाव टेस्टि ना दे पापु नोंबो हारसा गथ'आ जेबो बुंनोबो रोङा आरो मालाबा सावनानै जाहोबावनांगोन दे आंखौ जागोन दे पापु केनेका हइसे बनाबा जानिसु ना मामा जों आयंजों खामानि मावगासिनो दं सिंग्रा लाबोना होदों आं इसोरनो माबायदि जादों जानानै खोन्थासिगोन आयं ओरैजाय नाहर ओइ नै आयंआ जाहानाव लकडाउनाव फसिनानै दं थांनो हायासै कामरुप मा गामिनि मोनलाय आयं बाक्सानि लकडाउननि सानसे सिगां सफैदोंमोन ओमफ्राय आयंआ बेसेरा थांनोनो हाला न'आव गोसोखांदों ना आयं न'आव गोसोखांदों ना गोसोखांदों न' सिंग्राखौ जानाय नायदो मोनसे लानानै देखायहरदो नै गोथाव जादोंना जायाखै आं बनायनाय सिंग्राया गाहाम जादोंनो मानो बुंसै मामा न ट्राई करके देखो एक बार कैसा हुआ है आयंआ मामा जालाय सिंगराखौ जालाय गोथाव ना बेसे गोथाव गोथावथार थेंक इउ नंगौ नामा बाय बाय गाइस बाय बाय